हेलो खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोना नै दा बावैसो मोनसे भिडिअ क्लिप नुदों बे भिडिअ क्लिपनि सायावनो आङो फंनैसो खोथा सावरायगोन आङो बे भिडिअ क्लिपखौ नुदोंमोन जेब्ला आङो नुयो अब्ला 6 घन्टा जाबायमोन बे भिडिअआनो जाबाय जबरदस्ति फाथैलाय बिसिनाय बे भिडिअआ बबेनि बबे जायगानि बबे गामिनि बबे डिस्ट्रिक्टनि बेखौ आङो जेबो डिटेल्स मिथिया गिबियावनो आं बेखौ बुंग्रोगोन जायनाखि बेखौ पस्ट खालामबाय मोखां बिजाबनि गेजेरजों नाथाय बेवहाय जेबो डिटेल्स लिरनाय गैया आरो भिडिअनि सिङावबो जेबो बुंनाय गैया जायनाखि बेफोरबायदि जाथायनि सायाव पस्ट होनाय पस्ट होग्राफोरनि थाखाय आङो फंसे बुंनि पस्टखौ होयोब्ला नोंथांमोना भिडिअनि सिङाव डिटेल्स गैयाब्ला डिसक्रिप्शनावहाय डिटेल्सखौ लिरनानै हो आरो डिसक्रिप्शनाव डिटेल्स गैयाब्ला भिडिअनि सिङाव बुंनानै हो बियो बबे जायगानि अब्लासोना बयबो मिथिनो मोनगोन जाथाया बोरै जादों बोरै जायाखै मा जायगानि बहा जादों मा डिस्ट्रिक्टनि बेफोरखौ मिथिनो मोनगोन मोनसे न'खरनि फाथैलाय बिसिलायनाय बेखौ फाथैलाय बिसिनाय होननानैहाय हौवा हिनजावा गाव गोसो जानानैहाय बिसियाखै गारलायाखै नैबेफोरबायदि सावगारि भिडिअ सेबखांजादों आरो बे भिडिअनि गेजेरावहाय नोंसोरबो देखायनांगोन ना नोंसोरबो देखायनांगोन ना दिनैसो फार्स्ट नुदों बेबादि नुफेराखै आं माने रायजो राजाफ्रासो जबरदस्ति बोख्रां बोसि खालामनानै बोथाब बोथिब खालामनानैहाय माने जबरदस्ति फाथैलाय बिसि होनाय बेवहाय जोङो नुनो मोनदों बेखौ गोबाङा नोजोर होआखै जानो हागौ नाथाय आं दहाय नुनाय लोगो लोगो मोजाङै नायदों आं सानदोंबो आंनि साननायाबो दाजाजोबथों गोरोन्थि जायोब्ला निमाहा हो अब्लाबो आं फंनैसो बुंलांनो सानदों आंनि साननाया बे माने जोंनि बर'नि गेजेरावहाय बेफोरबायदि रायजो राजानि गेजेरावहाय फाथैलाय बिसिनानै होलायनाय जबरदस्ति बोजा बोजि बिसिनानै होलायनाय गारनो गोसो गैयैखौ गारहोलायनाय नैबेफोरो बन्द जानांगौ मोनसेया जाबाय बै जायनाखि जि धोरोमनिया फाथैलाय बिसिलायनाय नेमखान्थि दङ बै नेमखान्थिफोरखौहाय बै जायनाखि धोरोम फालिगिरि जिनाखि धोरोमाव दङ बै धोरोम गुरुफ्रा धोरोम बिफाफ्रा बेखौहाय माने नायबिजिरनानैहाय बन्द खालामनानै होनांगौ माने आंनि साननायाव बे आरोखि नोंथांमोननि साननाया मा आं बेखौ मिथिया आरो मोनथामाव आंनि साननाया बे जायनाखि हौवा हिनजावा गारलायनो गोसोथारसै बिसोरो जोंनि भारतनि संबिजित बायदि माने बै कर्टनावहाय सानैबो गोसो गैलायाब्ला डाइभर्स खालामलायनायनि फोरमान बिलाइजों लोगोसे लानानैहाय डाइभर्स खालामनो हागोन नैबेल' थानांगौ नाथाय बे माने जोबोद गोरोन्थि बेरखांनाय नुदों बेयावहाय आंनि नोजोरावथ' हौवा हिनजावा गारलायनोनो गोसोआनो गैया माने रायजो राजाफ्रासो माने जबरदस्ति बोथिं बोथा खालामनानै फाथैलाय बिसि होनाय बेखौहाय
थोंजोंहाय नुनो मोनदों आरो जोंनि बर'नि गेजेरावहाय बिराद सानसुमै साननो हाग्रा गियानि मानसि उजिबाय अब्लाबो बैनाखि बे मोनसे नेमखान्थि बियो मानो दासिमबो दङ बियो आंनि थाखायब्ला बन्द जानांगौ नोंथांमोननि थाखायब्ला मा आं बेखौ सिगांबो बुंबाय थादों माने बियो आयेन बेरेखा जाहैयो बे जरासेया गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो इसोरजों जुलि खाजानाय इसोरनि जुलि होनायखौ मानसिया दाबोखाथों होननानैहाय बुंनाय मोनसे राव दङ बे रावजों सोलिनांगौ नाथाय बेयावहाय बे भिडिअनि सायावहाय नुनो मोनदों मानसियासो रायजोफ्रासो जुबुर जुस्थियैहाय माने फाथैलाय बिसिनानै होनाय बे भिडिअनि सायाव बेरखांदों बेखौहाय आङो थोंजोंहाय नुनो मोनदों आरो साननो गोरों गियानि मानसि धोरोमिया मानसिफोर दङ दा बिथांमोना बेखौहाय बे जाथायनि सायावहाय मोनसे जोंनि बर'नि गेजेरावहाय नैबे मोनसे फाथैलाय बिसिनाय नैबेखौहाय नायबिजिरनानैहाय बेखौ बन्द खालामोब्ला गाहाम जागौ आंनि बुंनाया बेखिनियानो आरो बाखि रायजो राजाफ्रा मा सानो बे नोंथांमोननि गोसो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायनो हागोन आरो बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो बे भिडिअआ बबे जायगानि नोंथांमोना गावनि गामिनिब्ला कमेन्ट खालामनानै खोन्थाहरब्लानो जाबाय आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों बाय बाय